खुलुमबाय। बे समाव आङो 32 नं भेरगाव बिटिसि समस्तिनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि महरै देरहानानै दिनै एमसिएलए महरै गसंथिनो हाफैबाय आरो आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनिबो गाहाय नेहाथारि। थांनाय 7 आरो 10 डिसेम्बराव बिटिसिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दुलाराय बिटिसिनि रायजो राजाया जोंनो भट होनानै जोंखौ देरहाहोनायनि थाखाय आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि बुथ कमिटि, पेज हेड, प्राइमारि, ब्लक, जिल्ला आरो सेन्ट्रेलनि गासैबो जोंनि मावथि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो बिथांमोननि सेराव जों अराय सम खामानि मावनो बिथांमोननि जि मोननांगौ मोन्थाय आरो आंखाल जानानै थानाय बेखौ जोंनि दोलोआ सुफुंनो थाखाय नाजागोन। गाबोन 15 डिसेम्बर बे 15 डिसेम्बराव जोंनि इउपिपिएल दोलोआ भारतीय जनता पार्टी आरो गण सुरक्षा पार्टी बे मोननै दोलोनि एमसिएलए बिथांमोनखौ लाफानानै मोनसे जुथाइ सरकार दानो थांगासिनो दङ आरो दिनैनि मैयानि गेजेराव जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ फैबाय थानाय गोदान सरकारनि चिफ महरै फोसावनाय जादों जथायै आरो दिनैनि गेजेराव जोंनि इउपिपिएलनि बयनिख्रुइबो सिबिजाथाव थांनाय समाव एनडिएफबिखौ दैदेननानै बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय गावनि मावनांगौ समखौ दोनथ'नानैब्लाबो संगठननि खामानियाव बावसोमनाय मानगोनां गबिन्द बसुमतारी सार बिथांखौ डिपुटि चिफ महरै दिनैनि गेजेरजों फोसावनाय जाबाय आरो बेखायनो गाबोन 15 फेब्रुवारियाव बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव समायखिरा लानाय जि हाबाफारि बे हाबाफारिया जागोन आरो बेखायनो जोंनि दोलोनि लोगोसे जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ गाबोननि बे हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाहैनो थाखाय आं गुरै खावलायहरदों। दाबो हाग्रामा महिलारि बिथांनि जि दोलो एबा बिपिएफ दोलोनि माखासे मावथिफोरा जोंनि इउपिपिएल दोलो बिजेपि आरो गण सुरक्षा पार्टीनि गेजेराव जि गोरोबलायनाय बे गोरोबलायनायखौ बायदिसिना बांसावगासिनो दङ। इउपिपिएल दोलोनि माखासे एमसिएलएफोरखौ बायखांनाय एबा बिजेपिनि माखासे एमसिएलएफोरखौ बायखांनाय बेबायदि बाथ्राखौ रायजो राजानो फोसावगासिनो दङ। दा बेखायनो नैबे समाव निउस मिडियायाव ओंखारनाय सोरबा पर्टेल निउसफोराव ओंखारनाय बायदिसिना बांसावनाय बाथ्राफोरखौ रायजोफ्रा जाहाथे रावबो खोमासुवा रावबो फोथाया आं बेखौ खावलायबाय आरो जोंनि गेजेराव दासिमबो इएमखौ लानानै बिदि बिबान राननाय दाबो जाथ'वाखै बेखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो जोंनि सायख'जानाय गासैबो एमसिएलए इउपिपिएल बिजेपि आरो गण सुरक्षा पार्टी नैबे गुवाहाटीनि लिलि हटेलावनो दङ आरो बेयाव जोङो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारनि थाखाय जों बोरै खामानि मावगोन, जोंनि बिटिआर ओनसोलखौ बोरै जौगाहोगोन, बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ बोरै मावफुंगोन बेखौसो नैबे हटेलाव सावरायबाय थानाय जादों। दा बेखायनो नैबे हटेलाव सोरबा हाबनाय सोरबा ओंखारनायनि जेबो खोथा गैया आरो बेखौ लानानै गोनो गोथो जानांगौनिबो खोथा गैया होननानै आं सानो।